मा थांनो मा थांनो मा थांनो एसे फै फाइल केस हेल केस ओमफ्राय ओंखाम संनायनि फाइल केस दफोर मा जानायनि केसफोर Hello guys, welcome to back my YouTube channel. So guys, ini Songiya जोंहा मा होनो फाइलखौ बुस्रागासिनो दं आरोना लाहारे लानि बायदि फाइल अफिसनि मा अफिस नोंथांनिया नामा खान्था अफिस हा फाइलखौ बुस्रागासिनो आरोना दैसायाव मा खबर संगि थिगैनो दंथ'यो आदसा ओरै एसे नाहरनाय माबायोब्ला नाहरब्रा दे मा खबर मार होमबानियासो फोथायगोन आं नङाबा फोथाया दे नोंथांनो ओरै नायहरना बुं नाहरा गासिबो गाइस भिडिअनि मोनसे टारगेट लानानै बनायनाय गैया थ' मा जानानै नायदो आरोना गाइसफोर दिनैनि भिडिअआ गोबाव जाबायमोन नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोया थ' गाइसफोर जायफोर साबस्क्राइब खालामना लादों बिसोरनिफ्राय जोबोर थेंक इउ भेरि माच जायफोरा खामाखै बिसोरखौ एसे हामा मोननाय दं आरोना गोसो सिंफ्राव मा होनो थ' गाइसफोर मोजां मोनोबालाय लाइक साबस्क्राइब शेयर कमेन्ट खालामदो थ' गाइसफोर थ' दे भिडिअआ मा जायो दिनै नायनोसै संगि खैथा जाखो नोंनिया नैबे माबानि मा होनो मानि केसनि नैबे फाइला संगि नैबे मानि ओमफ्राय बै मानि नैबे ओंख्रि संनायनि मा फाइल केस हेल केस ओमफ्राय ओंखाम संनायनि फाइल केस दफोर मा जानायनि केसफोर गाइसफोर नायलांबाय थादों आरोना गाइसफोर मा जायो भिडिअआ गाइसफोर बेनो जोंनि बेडरुमा मा बेलाय माखौ फानना सेनखौ फानना हरदों मानिफ्राय सेन बेलाय सोरनि जल्दि माखौ रोंगोन आङो बेलाय गाइसफोर मा खालामो बेखौलाय मा खालामनांगौ दालाय प्लास्टिकनि ना लहानि बेलाय प्लास्टिकनि ना लहानि माखौबा जायोलै नोंथ' सुवाखै बेखौथ' हासुनाय खाथि हा आया जाया माथो लाखायो जाला बियो थाव मोनबा जागोन आं जायखिजाया फंबायनि गाइसफोर फंबायनि लंपेन्टनि माबा मा होनो सेन आरोना सल थांनो नागिरदों गावबायनो थ' गाइस बेनो आरोना जोंनि रुमानो जानलाय गलाय संगिया जाबाखै संगि जिया जाफैदोब्रा आयै लासिं सिंनाय देखायबाय आं थेवब्लाबो ओरै संगिनि देलायग्रानि जि आया आंनाथ' बेयाव बोरै थायो
बिदि आरोना गाइस this is small mirror and this is big mirror guys गिदिर आरोना लाइन खोमोरना दे संगि जिया जाबदो नै खिथ' हाला हाना मा छि हा मा खबर टाइमा बेसेबां जाखोब्रा बोख्लाबाबो मोना बबेथिं दं खेंख्रा जाबाय नामा फाग्लायालाय 8:28 So Songi, how are you? How are you? Who are you? Who are you को मतलब तुम who are you को मतलब खबर कैसा है? Oh nggak ulta sunda. Aw. Ya guys, ada nih. Wah, Songi ya. खाख्रब जालायलांबाय मोदोमफ्रा नायदो गैलालै मोदोमानो गैथारा नै आयौ मोखाङा खख्रब जाजोब्बाय बोरै ओंखामखौनो जायाब्रा गासिबो ओंखामखौनो जाया एसेल' जायो बिदिजों मा मोदोम फैनांगौ जाखो थोद फाग्लि आपेल आंगुर आं ओंखामजोंनो नै गासिबो ओंखामजोंनो उदै बेरदां जालायो उदै बेरदां जालायनाय मोदोम रोङैनो दा ओंखामखौनो जायाना मुलि जानायफ्रा उनाव रिएक्सन मोनसे उनाव रिएक्सन जानायनि माबा चान्स जायो सामजा आन्डारस्टुड फै इयाव बुंफाय गाइसफोरनि सिगाङाव फै गाइसफोर भिडिअखौ नायबाय थादो मोजाङै मा हाय ओइ संगि बस जोंनिया जिखौ सुना लाय मैयानि आप्पा जि लेथ्रा जाना फैबाय बेफोर जिया मैया नैबेबो बैबो दुगैनोबो मोना मानोबो मोना जोबोद ड्रेस सुनांगौ थांनो थांनो थिफाय mana muni खानो थांनो वा नै मनाबो लाखाबाय बिराद जारला फैलाय मा खबर थांमारसै आरो mana Atata Maya Atata Pixtole ma hagta da kai bile lo dosile guys na esang khasa si video to नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो जेसांखिनि दं एसांखिनि खालामना होदो साबस्क्राइब खालामथाराखै गाइसफोर खालामनानै ला अननानै प्लिज रिकुवेस्ट खालामो नोंथांमोननिसिम स' भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन आरोना गाइसफोर एसांखिनियावनो मा संगिया मालाय मानामुनि खानो थांबाय मानिमुनि होनो ना मानामुनि होनो जोंनियाथ' ओरैनो मानामुनि होनना बुङो सानजारि नालायथो थ' गाइसफोर एसांखिनियावनोसै बाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय गाइस